थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनावबो थुनानै होनो दाबाव लोगोफोर फुदो दानिया भिडिअखौ नायनोसै लोगोफोर खामानि बानायफ्रासो हाथारला आङो मावनो बाबाबो गवा बालनि खामानि मावाबाबो रायजा बिखुनजोफोरजों सोरांबानो अखानायबानो बे संनायखौनो सं बे मावनायखौनो माव बाथारबायसोहाय आङो थाब हाबा जालाबायनानै सेसखासैहाय मावनो बाबाबो गवालै बालनि रुवाथि बायदि बाहायखायो आंखौ सयथिबो थाब हाबा जायैयानो साबसिन मोनहाय आङो बालनि न'आवसो आंहा जि आराम जाथाखि आराम उन्दुबाय थानो मोनोमोन नाथाय दा हाबा जानानै सुगै उन्दुनो मोनो ना जानो मोनो ना खिनो मोनो खामानियानो खामानि सब खामानियानो बुंफबनाय सेसखासैलै सयथिबो बिदिनो खामानि मावबाय थानानै सिख्लायनो बुरिलायलांसिगोनसो आङो आरो बिनि सायाव हौवायाबो जौ फाग्लाबावसो आंना फाग्लाया हाबा जाबा आं जौखौ लोंला होलायलायथारदोंमोन नाथाय दा बारासिनसो लोंसिनग्रा जाबाय हाफिसा आरो दा मोनायाव फाग्ला हौवाया जौ फेना फैबावगोन आयौ बे फाग्ला गोनां हौवाखौ लाफ्लांनानै जारलासो मोनबाय आङो सयथिबो फाग्ला हौवाखौबो गारनोबो हाया दोननोबो हायासो जालायलांबाय आङो आइ महारानि फाग्लि हिनजाव ओंखाम ओंख्रि संनो थिननाया मा टेबोलाव आथिं थिखोलायनानै गाखोनासो दङ नोंलाय आथिं सादोंमोनलै आयै से थगायनायासो आगोलखाना जेब्लायबो सिला सिना न' सिनानो मानो नोंनि आथिं सालाबायखो नोंहालाय महारानि गोख्रै ओंखाम ओंख्रिया संनोबा सं मा बारनो आरो ओंखाम ओंख्रिया दानो 8थायाव मोनजानांगौ मिथिबाय औ जागोन दे आयै आयौ थैखागोनसो बिखुनजोफ्राबो एथ' रागा खरा जायो नालाय मासि रागा खरा बिखुनजोखौ मोनफ्लांखो आङो आयौ थैखागोनसो सुगानो गैया आहा बारा गोबावबो जायाखै नालाय हाबा जानायाबो आंहा ओंखायनो रायनो गम मोनदों बे सालिया र' आंबो एसे जाम गोथों आं हयले नागारखाया बेखौ फाग्लि बुरैखौ आं बिहामजो गोदानखाय आंखौ रुवाथि बायदि एथ' बाहाय जादों बियो सालिया जाम गोथौ ना आंबो रुवाथि बायदि बाहाय जाफिननो हायाबा मानसि नङा आंबो आयौ महारानिया दाबो संबावाखै बियो मा सानहा मानथाबाय थादों बे फाग्लिया संनो नागिरदों आङो मा ओंख्रि संनांगौथाय साननानै बेखौसो सानहाबबाय थादोंमोन आयै आङो दे माबार संनो नागिरखाबायमोन आयै आङो दा संखांबा नोंहा दा जेबो खामानि गैयाबा बे आंनि बाल्थिङाव सोमनानै दोननाय जिया सुनानै दोन दे जागोन दे दा सुनानै दोनजोबथारगोनलै ओमफ्राय दा न'आव सुनानै दोन आंहा ओरैनो मा सिनसासो गारथारदों माबा ओंखाम ओंख्रि संनानै माबा सिबाय देलाय दे दा ओंखाम ओंख्रि संखानानै गासिखौबो मावजोबथारगोन आङो आयै थाब माबार सं दे जागोनलै आयै जागोन दे आयदै खामानि मावना मेंजोबथारबाय आङो खामानि मावनानै सिनस्रियानो गेना जागुलायथारबाय सयथिबो बेवनो दसे आराम उन्दुनांसिगोनहाय आयैयावलाय सयथिबो दासो गोलाव जानो मोनबाय आङो खामानियानो आयौ हाबा जाबा एथ' खामानि मावनांगौ जायो नालाय मोनथिफेरथारामोनलां आं सयथिबो आयौलाय खामानियानो सोरांजेननायनिफ्राय मोनाजासिमखा सयथिबो 1 घन्टा 2 घन्टाल' रेस्ट मोनखायो फुंनिफ्रायनो सिखारदोलाय आरो साहा फुदुंदोलाय सिला सिबदोलाय ओंखाम ओंख्रि संदोलाय जाहोदोलाय खुरनानै आरो संनानै खुरनानै होबा रायजाबावदो सेसखासैलै सयथिबो आरो बिखुनजोआ जि सुनो थिनबावोसो गावनि जिखौनो सुना लानो हाया बेहा बुरिलायनानैबो फिसायनियाथ' फिसायनिखासै आरो बे फाग्ला गोनां हौवानिखौथ' जेब्लायबो सुनांगौ आयु दुगैबाबो सुवा गस्ला गांसे फेन गांसेफोरखौनो आराम दुगैखांबाथाय गारबोखायोसो गस्लाफोरखौ सोमनानै हाफिसा आरो गावनिखौबो सुदो फिसायनिखौबो सुदो बिखुनजोआबो सुनानै लाबावा बिखुनजोनिखौबो सुदो हाफिसफ्रा आंखौ जि बाहायदोंना बिसोरो र'लै बिसोरखौ हगारखाया आंबो बाहायनानै जाफिननो हायाबाथाय थाब हाबा जायैयानो साबसिन मोनलां सयथिबो न'आवसो मामिया आंनि जिखौ सुबाय थायोमोन एखमबा दा बेयावथ' सोर सुयो आंखौ रावबो सुवा फिसायाबोथ' सुखाया फाग्ला गोनाङा गावनिखौसो आं सुनांगौ आरो बेलाय मा आंनिखौ सुनो फाग्लाखासो हौवायानो जौ फाग्लानो जौ फाग्ला जागोन होननानै मिथिबा लाथारामोन आं सयथिबो बेबायदि हौवाखौ नांथारामोन आंनो फाग्लाया दासिमबो फैबावासो लोंगासिनोसो दं बे खनायाव आयौ फाग्लि महारानि हिनजावा सफासाराव जुथा खुवा माखुवा गाखोनानै आरो आथिं हेबलायलायनानै उन्दुनासो दङ बियो फाग्लिया नै माबा सिनस्रि सादोंमोनहाय आंना जिनो बेखायनो दसे बेयाव गोलांथ'दोंमोन आङो सोरनोबा नोमफाया नोंना जुथा खुवालासेनो सफासाराव गाखोनोसैना फाग्लि दा नोंहा नोमा नोमफाया बिदिनो फोरोंहरखादोंमोन नामा नोंखौ जुथा गाननानै सफासाराव गाखोनांगौ आयै होनना फोरोंहरखादोंमोन नोंखौ नोंनि नोमा नोमफानि न' नङा बेयो मिथिबाय दा नोंनि बिहाव बिखुनजोनि न'सो आरो बेयाव नोंनि गोसोनि बायदि सोलिया मिथिबाय बिसिना थाखानानै मानो सफासाराव उन्दुनांगौ हा जुथा खुवा मा खुवानो आयै न'आव आङो बिदिनो दसे ओरैनो गोलांला बायोमोन नालाय सफा सियाराव बेखायनो उन्दुफ्लांदों आङो दा बेयाव नोंसिनि न'नि बायदि सोलिला मिथिबाय नोंनि बिहाव बिखुनजोनि न'नि बायदिसो सोलिगोन
जुथाखुवा माखुवा गाखोलाबायनाय सफा सियाराव बिमा बिफायानो फोरोंना हरखादोंमोन खोमा बेखौ ओंखायनो फिसाजोआ गाखोफैदों आरो आंनि फिसालाखौ फाग्ला गोनांसो होनलायबावदों नोङो हाबा जानानै बेजोंनो फाग्ला गोनांबा मानोथो हाबा जायामोन नोंलाय बेजोंलाय सिरि थाबाय थाबाबो गाबनानै लासिं सिंनो सयथिबो लाजिगोना लाजिदिया बियो सि थां रुमाव थांनानै गाबोबाय था आंखौ रावबो अना खालि रायोल' आंखौ खामानि मावबाबो न'आसो साबसिनमोन न'आवसो थांफिननो लुगैबाय आङो दाथ' हाबा जानानै बोरै थांफिनबावनो आङो न'आवबो खारखुमा फैनानैसो हाबा जाबोदों दा बोरै थांफिननो हाबावनांगौ आंलाय आरो हौवायाबो जौ फाग्लाबावसो आंखौ रावबो अना फाग्लि मा गाबबाय थादों नोंलाय हा हाबा जाखानानै मानो गाबबाय थानांगौ नोङो हा जौ फैबाय आंखौ थिखो लांबाय थाबायनो हाला आङो खालि जौ फाग्ला हौवा अखा नायबानो सोरांबानो जौ थां थोआखैबा लोंहैबाव थां फाग्ला माथो फैबावदों नोंलाय माथो फैबावदों जौ दखाननिफ्राय हर थाबोखानो हायामोन बेवनो बिसिफोरजों जौ दखानदारिफोरजों खालि जौ बेवहाय खामानि दामानिबो एसेबो गैया ओइ फाग्ला गोनां गियान गैया नोंहा थख्रा खालि लाजिया नोङो लासिं सिं जौ दखानाव थांबाय थानो सानफ्रामबो सानहर फाफसा जौ लोंनायानो मोनास्लाबनोबो हाया सोरांस्लाबनोबो हाया ओइ फाफसौआ जौखौ गारनो हायाबा दाखबाखौनो गोदोनायाव आलायना लादो नोङो फाग्ला आयौ सिरि गावखौ नङै बायदि गावखौ बुङै बायदि थाबावगोन फाफसौआया जौखौ गारनो हायाबा आंखौ दालासै नोङो बेनो जाबाय नोंनि सिगां सेंग्रा समाव बुंनाया हो आंखौ एथ' गोदै बुंनानै आंखौ एथ' गोदै राव होनानै नोङो थगायनानै लाबोदोंना नों आंखौ नों बायदि बिदि हौवा होननानै मोनथियोमोनब्ला आं फैनाय नङामोन मिथिबाय नोंजों ओइ मोजां जानोबा जा आंजों हाबा जाखाबाय नोङो रावनिबो नंखाला मा मोजां जानो हा मा मोजां जानो जेराव हौवायानो जौ फाग्लाब्ला सोर बिसिया मोजां जानांगौ हा बादे नों बायदिनि थाखाय जेबो टेनसन गैया नै लागोन नै मोनगोन नों गारनानै थांबालाय मा जानोसै आंहा गोदान मोनफिनखायोना नोंनिफ्राय साबसिनखौनो लाबोगोन आं नों गारनानै थांबा नों बायदि जौ फाग्ला हौवाखौलाय सोर हिनजावा लानांगौसि मा बुंदोंलै ना आंखौ मा बुंदों हो बेथि फाग्ला हौवा रायलायना लाब गैया नोंजों बेखारसो मोजां बुंबा नांलायसिनोसो फाग्ला गोनाङा फाग्ला हौवायाबोथ' जौ फाग्लाखा गुबुन सेंग्राफोरजोंसो लाइन मारिनांसिगोनलाय ओइ महारानि हिनजाव मा महारानि बुरि आंखौ महारानि बुरिसो होनलायलायबावदो नोङो हा महारानि बुरि नङाबा माथो नोंलाय नोंनिनो जेब्लायबो होनाय थिननाय मानिजोबनांगौ आङो महारानिखाय नोङो बा फाग्लिया लेक्सारफ्राथ' लाजाखाया मालानिफ्राय बिदि लेक्सार मारिग्रा जाखो नोंलाय हा महारानि सफा सियाराव आथिं दाथिखो माबा बुजिया नामाब्रा नोंलाय खयबार बुंनांगौ नोंखौलाय खयबार बुंनांगौ हा जुथा खुवा मा खुवा लेथ्रा फायथ्रा गाखोलाबाय थानाय हा गोसोसो आंनि न'सो नायबायलाय गोसोसो आंनि आथिं थिखोनाया नोंहा बेयाव मा नांजादों हा फाग्लि बुरि आंखौ फाग्लि बुरि होनलायबावदो नोङो ओंखाम ओंख्रिया गोख्रै संबाय माथो थिखोलायदों हा नै संगोन आं महारानि जाम्बि नङा आङो मिथिबाय जाम्बि नङा नोंजों एथ' बाहायजाबाय थानो आंखौ गोदोनिफ्रायनो एथ' बाहायबोबाय नोङो रुवाथि बायदि थां गावबागाव संना जायो सङा आं नोंसिनो दिनैफ्राय ओंखाम ओंख्रि गोदोहाय आंनि संनाय जाबोनानै महारानि बायदि जादोंना नोङो सिनस्रि सादों उदै सादों होनना थगायनानै मोनसेबो खामानि मावामोन दा नोङो थां गोख्रै ओंखाम ओंख्रि संबाय फाग्लि बुरि मा आंखौ ओंखाम ओंख्रि संनो थिनदों नोङो आंखौ ओंखाम ओंख्रि संनो थिनदों नोङो आं थिनदों मा सङा बेलाय हा मा सङा गोख्रै संना सं नङाब्ला नोंखौ दानो नोंनि नोंसोरानो आंखौहाय गोदो बाहायजाबोदोंमोन गोदोहाय रायख्रेबनो आरो सोगाबोदोंमोन होननानै खोन्थाहैगोन आङो दानो अब्लासो फिसाला जौ फाग्लाजों रायजाबा दद्र जागोन नोङो गोख्रै संनाय माबानो आंना दा फिसाया ओंखाम बिबानो मोनजानाय जानांगौ दे महारानि जागोन दे खोन्थानो नाङा नोङो फिसायनो मिथिबाय दे थां गोख्रै संनाय गेसखौ बोरै जलायोमोनथाय बावबायसोलां बोरै खालामोमोनथाय ओंखाम ओंख्रि संनाया गोबाव जाथारनायखाय आरे गेसखौ बोरै लागायोमोन दे बावबायलां ओइ महारानि मा जाखो दाबो मोनाखै नामा ओंखाम ओंख्रिया एसे नांबावगौ दानो मोनबाय नामा ओमफ्राय नै दा ओंखाम ओंख्रिया मोनजोबबा बे आंनि बालथियाव सोमनानै दोननाय आन्दारपेनखौ सुनानै दोन सि नोंनि आन्दारपेनखौ दांनांगौ जाहैबाय आङो दाङाखैमोन नामा नोंनि आन्दारपेनखौ गोख्रै सुनानै दोनखा दा मोनबा ओंखाम ओंख्रिया आरो सुनाय नुवाबा हले नोंनि जिखौ गाग्लिहैजोबगोन आङो मोनामब्रुं हालाय बोरै सुलाबायनांगौ सि नोंनि आन्दारपेनखौलाय मुगै सुगैना सुवा मा मुगै सुवासो होनलायलायबावदों नोङो हा गोदोहाय आंखौ गावनि लेथ्रा फेथ्रा जिनिसफोरखौनो सुहोजोबनानै लाजियाबो हा गोख्रै सुहैखा हले लावथि मोनगोन नङाबा आंनि फिसायनो एरनानै खोन्थाहैगोन आं नोंखौ नङाबा मोनथिखा दे जागोन दे र' महारानि हा मा जालायखो नोंनि बे ओंखाम ओंख्रि संनो होननाया बोरो साराया बोरो माथो गैया गेसावनो जानाखै माथो दासिमबो मोनसेबो गैया मैगंबो हायाखै जेबो खालामाखै माथो दाबो बिहामजो गेसखौ बोरै लगायोमोनथाय बावबाय आङो बेखौनो सानबाय थादोंमोन आङो बोरै लगायो होननानै फाग्लि बुरि मालायनि सा आराम जाग्रामोन नालाय दालाय मानोथो बावखो हा गोख्रै गावबागाव गोसोखानानै सं आं हले जेबो मिथिया मारै सङो सं आं
बिहामजोखौ जाबोनानै जारला जाबाय आंनियानो आं सिगाङाव बिदि खालामनाङामोन बिहामजो फिसाखौ एथ' रायबोबाय रुवाथि बायदि खामानि मावनानै जाख्रेबोबाय दा बेनि आखल आखुआ सोलायलांबाय